धेमाजि जिल्ला एबसुनि खुंगा 28 बोसोरसालिया जथुमा गेजेर जनाय दखरा एबसुनि खुंगा 28 गेजेर जनाय दखरा दुलाराय आइजो अनसाय आफादनि खुंगा 28 बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बे समाव आबुङै लाहार फाहार दिनै मोनथाम आफादनि जथाय खुंनो लानाय बोसोरसालिया जथुमानि थाखायनो गेजेर जनाय बग्रिगुरि गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लाइ खुन्थियाखौ गायसननाय जायो फैगौ 16-17 आरो 18 डिसेम्बराव गासै सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनो लानाय मोनथाम आफादनि बोसोरसालिया जथुमाया गेजेराव दासिम 14 सानल' दंसै बे नोजोरजों दिनै जिल्ला आफादनि दैदेनगिरिफ्रा जथायै लानाय लाइ खुन्थिया गायसननाय गोथार हाबाफारिखौ मावफुङो बे गोथार हाबाफारियावनो गायसनगिरि आलासि महरै धेमाजि जिल्ला परिषदनि आफादगिरि महन गगैजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुं फोनांजाब नेहाथारि बड'सा ब्रह्म धेमाजि जिल्ला एबसुनि आफादगिरि लकेन बसुमतारी आरो माखासे दैदेनगिरिफ्राबो बाहागो लायो गोजोन थाबाय नोंथांमोननिसिम दिनैनि बे समाव जोंनि बैग्रिगुरि हालामाव गेजेरनि दखरानि बे बैग्रिगुरि हालामाव जा मोनसे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गानैजिदाइनथि जा जथुमा जानो थांगासिनो दङ बा लोगोसेनो आन्सलिक गेजेरनि दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो दखरा आइजो अनसाय आफाद जथुमा जानो थांगासिनो बेवहाय जोङो दासिम जोङो दिनै जा मोनसे हाबाफारि जों गिबि लानो जाबाय बेनो जाबाय जोंनि गाहाय खुन्थिया सानैसालि गाहाय खुन्थिया गायसननाय बे हाबाफारि दा जोबनो थांबाय जों मिजिंथिदों जा फैगौ समफ्राव जोंनि जाखिनि जथुमानि जाखिनि थामथिम खालामनांगौ दिनैनिफ्राय जोंनि गासै पेन्डेलनि खामानिफ्रा दिनैनिफ्राय जागासिनो सोलिबाय थासिगोन आरो लोगोसे बन इखान सिखानि गासै खामानिफ्राबो जोबलांनानै थांबाय आरो जा बाखि जा लामानि बायदि हान्थामेलानि बायदि खामानिफोर दं बेफोरबो जोङो बावैनो जोङो समजों गोरोबफानानै मावफुंजोबनो हागोनखौ जोङो मिजिंथिदों आसा खालामदों बे जथुमायाव जोंनि बे हालामनि ओनसोलनि जाखिनि बर' रायजो राजा आफाद बिथांमोन दं गासिबो मोनसे मोजां जोंनो मोनसे मावनो थाखाय जा मोनसे गोहो बोलो होदों बेखौ जोङो जोबोद साबायखर बावनांगोन बे हालामनि बे दखरानि जा रायजो राजा आफाद बिथांमोननिसिम आसा खालामदों जिल्ला बर' फरायसा आफाद आरो आन्सलिक दखरा बर' फरायसा आफाद आरो लोगोसे दखरा आइजो अनसाय आफाद बे गासै जथुमा जा लाफुंनाय जा जथुमा बे जोबोद मोनसे गोजोनै जागोन गोजोनै जाफुंलांगोन बेखौ जेब्लाबो जों मिजिंथिनो हायो गेजेराव साननै सानथामसो बारा गोबाव गैथारला रायजो राजाखौ हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ जों बेखौ जोङो रायजोखौ जोङो गासै जोङो जोंनि गेजेराव जाखिनि रायजोनि बिबानगिरि बिथांमोन दं बिथांमोनजों सावरायबाय थानाय जादों आरो बाहायनो जों बिथांमोनखौ आइजो अनसाय आफादनिफ्राय आरो दखरा बर' फरायसा आफादनिफ्राय डेलिगेट महरै थान्दै महरै जों माखासे बिथांमोनखौ जों हांख्रायखानाय जादों बेवहायनो आसा खालामदों बेयाव गासै रायजो राजा आफाद बिथांमोना अबजारभार हिसाबै आरो थान्दै महरै गासिबो गाजा गोमजायै बाहागो लाफैनो रोखा এটা ভাল দিনত তেখেতলোকে ভাল দিন বুলি ক'ব লাগিব এক পবিত্ৰ দিন বুলি ক'ব লাগিব আজি সমগ্ৰ ধেমাজি জিলাৰ নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই আজি 28তম যি এনুৱেল কনফাৰেন্স পাতিবৰ কাৰণে ৰামধন চিকাৰী পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত বগৈগুৰি তিনিআলি ফিল্ড বাছি লৈছে মই ভাবোঁ এই ধেমাজি যি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা যি তেওঁলোকৰ কমিটি ডিষ্ট্ৰিক্ট সমিতিৰ উদ্যোগত বা স্থানীয় ৰাইজৰ চাব কমিটি বা আৰ চি কমিটিৰ উদ্যোগত এটা সফলমণ্ডিত অনুষ্ঠান সম্পূৰ্ণ হৈ উঠিব বুলি ভাবিছোঁ যিহেতু যদিও ৰামধন চিকাৰীটো পিছপৰা তথাপিতো এই পিছপৰা মানুহখিনিকো বা এই মানুহখিনিৰ লগত সংগতি ৰাখি অনুষ্ঠানটো এটা ভাল অনুষ্ঠান হ'ব বুলি ভাবিছোঁ অনাগত দিনত নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাই ধেমাজি জিলাত যাতে আৰু ভাল ধৰণে অনুষ্ঠানখিনি আগুৱাই লৈ যাব পাৰে জাতিটোক যাতে আগুৱাই লৈ যাব পাৰে জাতিটো যি সংস্কৃতি যি নিজৰ জাতীয় সংস্কৃতিখিনি যাতে অটুট ৰাখিব পাৰে তাৰ প্ৰতি মই আহ্বান জনাইছোঁ আৰু ভাবিছোঁ যে এই কাৰ্যসূচীটো শেষৰ দিনালৈকে এটা ভাল মানদণ্ড জাতিটোৰ মানদণ্ড ৰাখি আগবাঢ়ি যাব বুলি ভাবিছোঁ আৰু সুন্দৰ এটা অনুষ্ঠান জিলা সমিতিৰ উদ্যোগত স্থানীয় আৰ চি কমিটিৰ উদ্যোগত হ'ব বুলি মোৰ আশা আছে ধন্যবাদ যিহেতু এই মিডিল জনাই আঞ্চলিকৰ ভিতৰত মইতো আজি জিলা পৰিষদৰ সভাপতি হিচাপে প্ৰথম ৰামধন চিকাৰী ভিতৰৰ জেগালৈ আহিছোঁ আহি দেখিছোঁ যে হয় মানে ধেমাজি জিলাৰ ভিতৰতে বহু পিছ পৰি থকা এটা পঞ্চায়ত বুলি মই অনুভৱ কৰিছোঁ যে এই পঞ্চায়তটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আমি আমাৰ স্থানীয় বিধায়ক আৰু আমাৰ মন্ত্ৰী ডক্টৰ অনুজ পেগু ডাঙৰীয়া সাংসদ প্ৰধান বৰুৱা ডাঙৰীয়া আমি জিলা পৰ্যায়ত আলোচনাখিনি কৰিব লাগিব কেনেধৰণে ইয়াত আগুৱাই লৈ যাব পাৰি আৰু পঞ্চায়তৰ যিটো এনুৱেল একশ্যন প্লেন বা যিটো পঞ্চায়তৰ পৰা আমি যেনেকৈ কামখিনি কৰিব লাগে 14-15 ফাইনেন্স বা যিখিনি আমাৰ কেন্দ্ৰীয় চৰকাৰ ৰাজ্যিক চৰকাৰ বা যিখিনি আমি পঞ্চায়ত লেভেলত অনুমোদন পাওঁ পইচা পাওঁ সেই পঞ্চায়তৰ পইচাখিনি যাতে সঠিক ৰূপত ইয়াত ৰূপায়ণ হয় তাৰ প্ৰতি মই জিলা পৰিষদৰ সদস্য আমাৰ সুভাৰাণী বসুমতাৰীৰ লগতো মই আলোচনা কৰিম এই ক্ষেত্ৰত আৰু সভাপতি আছে ইয়াতে কাউন্সিলাৰ আছে ৱাৰ্ড সমিতিৰ
ৱাৰ্ড মেম্বাৰ সদস্যসকল আছে সদস্যসকল তো এই গোটেই কথাখিনি চাব লাগিব যে একশ্যন প্লেনবিলাক কেনেধৰণে তেখেতলোকে বনাইছে মই ভাবিছোঁ এই পঞ্চায়তত আৰু নাই কিয় 60% আগবাঢ়িবলৈ আছে আজি তাৰিখত 60% পিছ পৰি থকা অনুভৱ কৰিছোঁ মই ইমান দূৰ আহি দেখিছোঁ গোটেই পঞ্চায়তত আৰু এটা 10 জেগা অঞ্চল বুলি ক'ব লাগিব এই 10 জেগা অঞ্চলটো আগুৱাই নিয়াৰ ক্ষেত্ৰত আমি সাংসদ ডাঙৰীয়া স্থানীয় বিধায়ক ডাঙৰীয়া বিশেষভাৱে আমি ময়ো আলোচনা কৰিম বুলি মই আশা দিছোঁ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 28 बोसोरसालिया जथुम्माजों लोगोसे गेजेर जनाय दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दख'रा आइजो अनसाय आफाद जथाय खुंफानो नागिरदों दा बिदिनो दिनै गिबि साननि माने लाइ खुन्थिया गायसननायनि हाबाफारि बे हाबाफारियाव मानगोनां धेमाजि जिल्ला परिषदनि चेयारमेन सार मानगोनां महन गगৈ सारखौ लाना दिनै गाय खुन्थियाखौ गायसननाय जादों खोब आसा खालामदों जोङो जोंनि बे रामदम दिखारि जिपिनि सिङाव थानाय बैग्रिगुरि गामियाव जा मोनसे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि कनफारेन्सआ जानो थांगासिनो दं बेयाव जोबोद मोजाङैनो जागोन बेखौ मिजिंथिदों आसा खालामदों बे कनफारेन्सनि गेजेरजोंनो जोंनि बे ओनसोलनि सोलोंथाइ बिथिं दावगानाय जोंनि हा हुनि जेंना आरो समाजारि बिथिंनि सायाव जों गोबां मोजाङै सावरायलायनाय जागोन आरो बे सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि ओनसोलनि बर' गामिनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे जेंना सुस्रांनायनि लामाया ओंखारगोन बेखौ मिजिंथिदों फैबाय थानाय डिसेम्बर दाननि 16 आरो 17 आरो 18 अक्ट'आव जोंनि बे कनफारेन्सआ मोजाङै जागोन आरो बे कनफारेन्सआवनो जोङो जोंनि मानगोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' सारखौ जों गाहाय आलासि महरै लिंहरदों निस्सय जोंनि बे ओनसोलनि जौगानाय सोमोन्दै सारा गोबां बाथ्रा बुंलांगोन आरो जोंनि फैबाय थानाय इयुन जोलै जोंनि फरायसाफोरनि थाखाय माखासे थुलुंगाखां लामा दिन्थिना बेखौ मिजिंथिदों नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन